बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% बोल' जाखो तार बाबे दायि कुन who is responsible for it गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। थ' दिनैहाय आं फुङावनो सिखारनानै सारनि माखासे फुराना स्पिचफोर दङ बेखौ लासैब्लाबो गोबाव समजोंब्लाबो दिनैहाय गोसोखांनानै नायदों आरो ओमफ्राय सारनि जाखिनि स्पिच दङ जाखिनि लाइजाम लिरनानै हरनायफोर दङमोन जोंनावहाय जों बेखौ बयनोबो शेयार खालामलायोमोन आरो रानलायलायोमोन NDBआव थानाय समावहाय। ओमफ्राय दा दिनैहाय गोसोखांदों सारखौ बैसागु समाव साराबा मा अबस्था दं खबर सबर जेबो गैया बेखौ 29 तारिखआव हानायमानि नाजागोन सारखौ लोगो लाहैनो। बैसागुखौ जोङो जियाल सिङावहाय बे बाराव खुंदों। आं जियालाव जायफ्रा दङ बिथांमोनजोंनो हानायमानि रंजाहैनोखौ नाजागोन। देग्लाय जेरावबो आङो रावनिबो फांसनाव नुजाहैयाखै मानो होनना बुङोबा गोजोननाय गैया जोंहा बा खुसि गैया। खुसिया माब्रै थानो जानाय लोंनाय थाबाबो खुसि जाया बेजों थाबानो खुसि जागोन बे नङा। नाथाय जोंहा जोंनि लोगोफोर जेखियानो जाया मानो बै समाव जों जेब्ला आन्दलन दावहा जाफुनाय सम बे समाव जोङो गोबां जाथाय जालांदों। गावजों गावबो जों गोबां नासयलायनाय गावजों गावनो NDFBजों NDFB नासयलायनाय जादोंमोन बा सुथुरनि बा सोरनिबा फाव फान्दायनायावहाय बियो जोङो गावजों गाव गोबां खहा जादलायदों। जों बेफोरखौ गारनानैब्लाबो आङो बे बाराव 30 तारिखआवहाय लोगो हमहैनो सानहैदों जियालाव थांनानै। ओंखायनो गाहायाव जोंनि जियालनि सिङाव बाहेराव थानायफोर जेसेबां फांसन जादों आं बावहाय मोनसेबो फांसनाव नुजाहैयाखै आरो थाङाखै आङो बेरायहैयाखैबो रावबो खोन्थानोबो हानाय नङा। थ' आङो बाथ्राया बेनोल' सारनि स्पिचखौ नायदों गोसोखांदों। जोंनो गोदो हाग्राफोराव थायोबा बैसागु समावहाय दाबायदिब्ला जोङो गोबां सम सारजोंनो रायलायलायोमोन। बैसागु समाव नुजाफैयोमोन जेब्ला गावनि सम मोनो अब्लानो केम्पआव थाङोमोन बांला केम्पआवहाय नुजाहैयोमोनबो। थ' गोसोखांदों सारखौ दा गोसोखांबाबो जों मालाय बहाथो मोननो आरो बिनि जाखिनि स्पिच जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौबो आं गोसोखांदों आरो बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों दिनै आसामाव जों माने मोसा बा गान्दाखौ मानो रक्षना बेक्षना होदों। थ' जोंबो थिग बेफोरबायदिनो बर' जाथिया बर' हारिया लासैनो बेफोरबायदिसो जाहैगोन नामा लास्ट एन्डिंआवहाय आं बेखौ सानफ्लांदों। थ' बिदिब्ला सारनि जाखिनि एसे ससेब्लाबो होगोन बे भिडिअ'आ गोबांनियावबो दङ आरो अन्मानिय चिट्ठी और श्रद्धेय राइस when there is absence of reciprocity there is ground for suspicion য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই তাত সন্দেহ থাকিবই সন্দেহ কৰিবই। খালি যদি ময়ে দিব খোজো আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই। গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব ল'বলৈও শিকিব লাগিব। নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোনে যাব আপোনালোকৰ লগত থাকিব কোনেও নাথাকিব মোৰ সন্দেহ। কাৰণ উন্নত জাতি বুলি ডাঙৰ মানুহ বুলি জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে। অসমীয়া ভাষা নক'লে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব আমাক বেয়া পাব। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে নকয়। গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব ল'বও লাগিব।
जुदि 80% असमिया एबा बर'फ्रानो थांनानै थानायनि खोथाखौ साननो गोनां जादोंब्ला गिनो गोनां जादोंब्ला जों बिथांमोना बुंनाय बायदि 20%नि बर'फ्रा मानोथो साननो गोनां आरो गिनो गोनां जाया जोंनि सुबुं अनजिमाया 80% बा मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ गैयामोन जों मेजरिटि मोनब्ला जोंहा नांनांगौ आरो जुजिनांगौ गैलियामोन जोंनो गावनो सरकार दानो हागौमोन आरो नांगौ बायदियै थांनानै थानो राहा लामा खालामना लानो हागौमोन बुंमोन दिनै बर'फोरनि सुबुं अनजिमाया मात्र 20%सो होनना बुंदों नाथाय दिनै बर'फ्रा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बै समनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1949 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो तारा बाबे दायि कुन who is responsible for it जों जेन दा 20%निफ्राय 15% जाया 15%निफ्राय जेन 10% जाया 10%निफ्राय जेन जों 5% जाया 5%निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डाइनासर जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन सिबिजाथाव बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन There is a saying that if a man is fallen, he should not only stand up, but also move forward. We have been fallen for centuries. So now it is time not only to stand up, but also to move forward towards our destination. आरो रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. Okay. गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय